नैसेथि श्री श्री लक्ष्मी फुजा खुंफुंनो काजलगाव बाजार खुंफुं आफादा साखाफारा जादों। गुबुन गुबुन जायगायाव लक्ष्मी फुजाखौ गाजा गोमजायै खुंफुंनो साखाफारा जानाय बायदिनो चिरां जिल्लानि काजलगावआवबो खुंफुंनो लाहार फाहार खालामगासिनो। फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय 15 अक्ट'बरसिम 7 साननि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो लाहार फाहार खालामदों खुंफुं आफादा। बेबायदिनो देग्लायनि फुजायाव दावदै खेला, दाउ खेला, जुवा खेला आरो जौ फाननाय थामहिनबा आयेन बेरेखाखौ बायदि हाबा मावहोनायनि खाबु होनाय जानाय नङा होनना खुंफुं आफादा फोसावदों। नाथायबा बेयाव सार्कास, नागोरटला, बर' सावथुन आरो बायदि बायदि समायना रमायना दिन्थिफुंनायखौ नुनो मोननाय जागोन होननानै खुंफुं आफादा फोसावदों। 21 माने लोखि फुजा खाम मा होनो मेला बेखौ जोङो 9 थारिखनिफ्राय जागायजेननानै बै 15 अक्ट'बरसिम जोङो खुंफुंगोन आरो लोगोसे जोङो बेवहाय बायदिसिना माबा लाबोदों, मिना बाजार लाबोदों, ओमफ्राय सार्कास लाबोदों आरो बेजों लोगोसे आरो जोंहा मा होनो बर'नि भिडिअ फिल्मफोर देखायनाय जाहैगोन आरो बेजों लोगोसे आरो जोंहा बे फुजाखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय जोङो जाहाथे खाथि खालायाव जोंहा जौ जुवा जाया बेखौ जोङो गोख्रोङैनो बेखौ माबा खालामनाय जादों, माने स्ट्रिक्ट खालामनाय जादों। दा आरो लोगोसे जोंहा मा होनो बे मेलायाव जाहाथे साफ्रोमबो जोंहा बे मेलाखौ मोजाङै खुंफुंलांनो हायो बेखौ जोङो बे लोखि फुजा कमिटि जानानै बयखौबो हांख्रायनाय जायो आरो बेनो। माने मेला जानो फैनाय रायजो राजाफोरनि थाखाय स्टेन्डनि खेथ्रआव माबायदि नोंथांमोना मेनेजमेन्ट खालामदों? बे खेथ्रआव जोंहा बे जोङो साइडआव जों सुबिदाखौ होखाजोबखाबाय। साइकेलनि थाखाय स्टेन्ड दङ आरो जोंहा माबा दङ, मटर साइकेलनि दङ आरो जायखिजाया बे फर हुइलनि थाखायबो जों आलादा आलादा खालामनाय जादों। बे सिस्टेमेटिक जोंहा सेर लामायाव खालामनाय जाखादों। 9 थारिखनिफ्राय खय थारिखसिम नोंथांमोना फुजाजों लोगोसे मेला खुंनो साखाफारा जादों? मोजां बुजियाखिसै। 9 थारिखनिफ्राय खय थारिखसिम सानबेसे खुंनो थाखाय? जोंहा बिदि माबाया माने 9 थारिखनिफ्राय जोङो 15 अक्ट'बरसिम जोङो खुंनो थांखि लानाय जादों। बेनो माने 7 दिन। 7 दिन। नाथाय गोबां संगठनफ्रा बादा होदों जे मेला खुंनो फरायसाफोरनि रिजाल्टफ्रा गाज्रि जायो होनना बुंदों। गाव डिसिनिफ्राय पारमिसन मोनबाय दं जे डिसिया सिगाङाव पारमिसन लागोन दा बे दुर्गा फुजाफ्राव। बे नंगौ, जों बेखौ बुजियो। दा बेनिखायनो जोङो गोदो आगोलाव मा होनो जोङो 12 दिन 15 दिन खुङोमोन, दा बेखौ जोङो खान्दा खालामनाय जाहैबाय। दानि जोङो देग्लाय 7 सानल' खुंदों। बेखौ नोजोर बोनानैनो जोङो बेखौ जोङो समखौ माबादों, माने खमायदों जाहाथे जोंनि बे फरायनायनि आबहावाया मोजाङै थायो। दा बिनि थाखायनो जोङो देग्लाय खमायदों आरो बिदिनो मोजाङै जों खुंफुंलांनो नाजागोन आरो। नायगिरिफ्रा हाबनाय आरो ओंखारनायनि लामाया माबायदि जागोन? ओंखारनाय लामाया जोंहा सिगांनि खोलाथिंजाय मोनसे गेट दं, बे ओंखारनाय जागोन आरो हाबनाया बै जोंहा मा होनो साहा साइडआव मोनसे दङ, बे मोननै जाबा। बे मोननैजों आरोखि, मोनसे ओंखारनाय आरो मोनसे हाबनाय। बेवहाय मा दाउ खेला, सावुन खेला बेफोरबायदि थानाय नङा? बेखौनो जोंनि कमिटिनिफ्रायनो स्ट्रंलि अबजेक्सन। मानो होनबा जोंहा बेफोर थायोब्ला जोंहा बे समाजनि थाखाय गाज्रि जायो आरो बेखौ जोङो सान्थिखौ लाखिनो थाखायनो जोङो बेफोर दाउ खेला, जुवा खेला आरो जौ लोंनाय बेखौ टटेलि जों स्टप खालामदों। सुबिदायाथ' जोंहा होखाजाखाबाय, जेनेबा जोंहा गारि भारा दोननो थाखाय जों पार्किंखौ बानाय जाखाबाय आरो जोंहा जाहाथे जे मा होनो जेबो दावराव दावसि जानो हाया बिनि थाखाय जोंहा माखासे पुलिं टेस्ट दङ। बेजों लोगोसे जोंहा मा दङ, पुलिसफोर जोंहा रायज्लायखाजोबखाबाय। बेखौ जोङो बे हिसाबै जों सान्थिखौ लाखिनो हागोन जों सानदों आरो। फुजा होनो फैनाय माखासे रायजोफोर फुजा होनो फैयो, बिसोरनि थाखाय माबायदि केपासिटि खालामना होदों? बेहाय जोंहा मोननै जोङो मोनसे मुरथि लोखि मुरथि दङ मोनसे आरो मोनसे जोंहा ब्रह्म आवथि होनानै जोङो बेखौ खुंफुंबाय थायो आरो अखन्द आवथि होनाय जायो। बे मोजाङैनो जायो आरो लोब लोब फैयो बेबायदि आरोखि। जोंनि बे फैगौ लोखि फुजा खाम मेलाया जाहाथे मोजाङै जाफुंलाङो आरो बेखौ जाफुंनो थाखाय आङो दा रायजो राजाफोरखौ बयखौबो हेफाजाब होनो थाखाय आं खावलायनाय थाबाय आरो लोगोसे आङो नैबेहाय बाहागो लाफैनाय जोंनि बे रादाब बुथुमगिरिफोरनि थाखाय आंनि बे लोखि फुजा कमिटि जानानै आङो थोजासे साबायखर बावहरबाय। बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं।
खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन। बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पैकबो मोननो हागोन। स्पेशल गिफ्ट पैकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन। बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन। गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया। स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 936553188 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।